ইহঁতে মোৰ ওচৰত কথা দি পেলাই গৈছিল, খাম্পাও কথা দিছে, ডিফেন্সৰো কথা দিছে যে আপোনালোকে দুইজনে বহি পেলাই কথা পাতিলে সব কিছু হৈ যাব। খাম্পা আৰু ডিফেন্সৰো ইহঁতে নিজে মোৰ ওচৰত আহিছে। আপচু হোৱাটোতো বেয়া হোৱা নাই, হ'ব লাগে, কিন্তু ফাৰা নাই যে ইহঁতে। बिथाङानो आथिखालावबो बुंलांखागासिनो खोथाफोरखौनो आं एसे सुंद' बिबुंथिलाय होगोन, बारा गोलाव बुंनाय नङा, मानो होनबा जोंना मानगोनां आफादगिरि दंखायो सिगां बिदिनो सार जों इयुथ होनबा मा मिथियो? इयुथआ जोंनि आखायाव दं ना गैया सोलायनांगौआ? जोंनि आखायावनो दंना, नोंसिनि आखायावनो दं एबा जोंनि आखायावनो दं। जोङो बिदि मालायजों एबा थगायजाबाय थानो हाया, नंगौना नङा? नंगौना? मा होनदोंमोन जेनेबा जोंना इलेक्शन फिस जानाय जेला जोंना बिटिआर गायसनजादोंमोन, बिनि उनाव मा जादों? जोंना जोंनि न'खराव मा जादोंमोन? इलेक्शन जादोंना जायाखै? इलेक्शन जानायखौ खोनानो मोनदोंना मोनाखै? खोनानो मोनदोंना? बहाथो जाखो फिसआ? आरो नै बावैसो सिगां नै साननैसो सिगां निउसाव होदों 40 न'खरा जोंना मा जागोन? बर' न'खरा जोंना मा जागोन? इलेक्शन जागोन, नङा नङा? नटिस फैदोंना फैयाखै? होमबा सानना लादो, जुदि नोंसिनि सेरावनो बबेबा मालाबा हालामाव नोंसिनियाव खाथियावनो जेनेबा इलेक्शन जाबाय बायबा मा जागोन? जों आवाज उठायनांगोन ना नाङा? जोंनाव गोहो थानांगोन। होमबा साननानै नाय, होमबा जों बेफोरबायदि गासिबो सोलायनांगौ समस्याखौ लानानै जों दिनै बिपिएफ दोलोखौ अनसायनानै मा लोगो लाफैनांगोन एबा ज' जानांगोन। जों राजखान्थि दोलोनि हेफाजाबैसो जों मा खालामनांगोन? सोलायहोनो हागोन, नंगौना नङा? जों दावहा नांनानैथ' सोलायहोनो हाया। दं नामा दावहा नांबावनाय? दावहा नांनानै लाबोफिननो हागोन नामा? नङा, हाया। जों राजखान्थि दोलोनि गेजेरजों जों मा खालामगोन? सोलायनो नाजानांगोन। जोङो अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, ना फिसिनायजोंल' जोङो सोलायहोनो हाया। बिसोर मा खालामदों? जोंनो बेफोरबायदि स्किमल' होदों, नङा नङा? बेफोरबायदि स्किमजों जों सोलायनो हागोन नामा? जोंनि इयुथनि भबिष्यखौ जों सोलायनो हागोन? हायाना? जोंनो साननानै नाय, जों मोनसे एग्जाम होनो थाखाय जोंहा गभर्नमेन्ट एग्जाम होनो थाखाय जोंना डिजिटेल जोंना एग्जाम सेन्टार गैया, दं नामा जोंनि एलेकायाव? गैयाना? जोङो दाउ अमा फिसिनानै मा हैनांगौ जायो गुवाहाटियाव, आरो हिनजावनि फिसाया मा हरसेयाव मा थांनो हायो नामा? थांनो हाया। जोंनो मा नांगौ? जोंनो एग्जाम सेन्टार नांगौ मोनसे। बेफोरखौथ' साननो हायाखै। दाउ अमा फिसिनाय स्किमखौ साननो हाबाय, मा दुरान कापखौ जानायखौ साननो हाबाय, होमबा एग्जाम सेन्टारनि बारै मानो सानाखै? इडुकेसन सेक्टरावथ' नायनांगोन, नंगौना नङा? नायनांगोन। আপচু হোৱাটোতো বেয়া হোৱা নাই, হ'ব লাগে, কিন্তু ফাৰা নাই যে ইহঁতে। আপচু প্ৰেচিডেণ্ট ডিফেন্সৰো সি নিজে মোৰ ওচৰত আহিছিল, খাম্পা আৰু ডিফেন্সৰো ইহঁতে নিজে মোৰ ওচৰত আহিছে যে দুটা দল একেলগে হৈ পেলাই মানে নিৰ্বাচনটো খেলিব পাৰিলে ভাল বা মিলিব পাৰিলে ভাল আৰু একগোট হ'ব লাগে বোলে এইবিলাক প্ৰপ'জাল লৈ পেলাই মোৰ ওচৰত আহিছে। তেতিয়া মোৰ পৰা ক্লিয়াৰ স্পষ্ট যে আমি দুটা পাৰ্টি গোট হ'ব পাৰিলেতো আমাৰ কাৰণে বিৰাট ভাল হ'ব। মই পুৰা পজিটিভ এই লাইনত খাম্পাকো কৈছো, ডিফেন্সবৰকো কৈছো। মই আপোনাকে দোষাৰোপ কৰি আপুনি নাই পুৰা পজিটিভ লাইনত মই মেছেজটো দিছো যে ইহঁতে আজিলৈকে কিন্তু পাৰা নাই। প্ৰমোদ বড়ো আৰু মই দুইজনে বহি পেলাই আলোচনা কৰিব লাগে। এই পৰিৱেশটো খাম্পা আৰু ডিফেন্সে আজিলৈকে আমি দিব পাৰা নাই বা কৰিব পাৰা নাই, কৰা নাই। কিন্তু বাহিৰে বাহিৰে কৈ থাকিলে নহ'ব নহয়। ইহঁতে মোৰ ওচৰত কথা দি পেলাই গৈছিল, খাম্পাও কথা দিছে, ডিফেন্সৰো কথা দিছে যে আপোনালোকে দুইজনে বহি পেলাই কথা পাতিলে সব কিছু হৈ যাব। মোৰ ইচ্ছা আছে।